खौबो हावना लांबाय नों मा बिखाजो बावनो हाबावनो मा बिखाजो गारनो हाबावनो मानो बुङो नों बावनाय खोथा मानो बुङो नों गारनाय खोथा गोरबोजों अननाय होनाय नों माला फैफिनगोन आदा ओइ जाम्बि मानो गाबदों नोंलाय गाबदो नाङा आं फैफिनगोन ना आं गोजानाव थांब्लाबो नोंनि खाथियावनो आंनि गोसोआ थालांगोन सना नोंल' गोसोजों हमदांबाय था आंखौ नों लोगोआव मोनबाय थागोन थेवबो गोसोआ मानोबा गिखांनाय मोनो आदा माखौ गिनांगौ जाम्बि दागि आं एबार फैफिनगोन फैबाथाय नोंखौ लानानै थांखागोन आङो थादो सना थादो दे थादो